BPF हिसाबै जों फुललि कन्फिडेन्टआव दङ खारन गोदान समष्टि हिसाबै बेवहाय जों खालि 7,000 भटआव जेनदोंमोन आरो बेयो दा जि बाइ इलेक्सन जागोन बे गोजाम समष्टियाव जागोन बे गतिके बे गोजाम समष्टियाव जथेस्थ BPFनि सक्तिया जोंहा दङ गतिके जोङो कन्फिडेन्टलि बुंनो हायो जों बेखौ देरहागोन नुनो मोनदों जे खुंथायाव थानाय UPPनिफ्राय नैबे सिडली बिधानसभा बियाबाव MCLA EM बा आसामनिफ्राय खायसे मन्थ्रिफोराबो गोगोमै फोसावदिंखौ खालामगासिनो दङ बेनि उल्थायै BPFनिया फोसावनायखौ खम नुनो मोनदों बे बिथिङावहाय मा फोरमायगोन सारा बे नङा आनुষ্ঠাनिक भाबै केन्डिडेट डिक्लेयार आरो इलेक्शन नटिफिकेशन बेनि उनाव जोंहा फर्मेलि केन्डिडेट सिलेक्शन जादों डिक्लेयार जादों बेनि उनाव सांगठनिक भाबै दा दलीय भाबै गिदिंनायनि थाखाय जों दा जजा खालामदों मैया जोंहा बिदिनो मोनसे मोजां आलोचना जाबाय गासिबो जोंनि जिखिनि BPF दोलोनि दा एक्स मिनिस्टारनिफ्राय लानानै MLA आरो गासिबो विंसफोरनि बिबानगिरि बिथांमोना बेवहाय केम्पेइन सालायगोन जानो जोंहा जथेस्थ कर्मि दङ आरो BPFआ बिदि नङा जे जोङो BPFआ सरकार गैयाबानो दुरबल बे धरनि नङा खारन थांनाय बाय बिसायख'थिनि जिथु रिजाल्ट बेफोरनो फोरमान खारन बिथांमोना गिदों बे इलेक्शनखौ फेस जानो गिदों बिनि थाखायनो खाम्फानि नामखौ लादों खाम्फा गैयाब्ला खाम्फाया बबे खारनाव दिनै बेवहाय थानो हायाखै बिनि खारनफोरखौथ' बुंनाय जायाखै जों मिथिगौ खाम्फा बिथाङा आगुनि डिपुटि CM बिथाङा गथ'नि एडमिसननि थाखाय मैया दाख्लैहाय बियो दिल्लीयाव थांदों बियो बिनि थाखाय जोबोद माने माबा आं मिथिगौ पार्सनेलि बिथांनि समस्याखौ दा गथ'आ ल' फरायहैगोन लण्डनाव बे खोथाखौ आं मिथिगौ